दख'ना बोलायलायनांगौ नै दख'नायानो मा दख'ना जाखो बेलाय गोदान माथानि गोदानखाय गोरा जादों रहाय मारै ओरै गुवारला फुजायावसो बिदि दख'नाखौ गानलाङोलै थ' गोरा गोथार गानबायब्रा बोनायानो गिलु फालु बोयो बोनो थिननायाबो हेल' गाइस गुड मर्निं फुजा हैनो नागिरदों नै दिनै समबार बल बम जोब्बाय मा होनोमोनलाय बेखौ साबोन मास जोब्बाय सावन मास जोब्बाय फुजा हैनो नागिरदों नै दासो ओंखारगासिनो दं थांसै गोरलै फुजा होग्राया बरिबो गोजौआव बुंजोबनाय गाहायाव बुंजोबनाय गोजौआव बुंजोबनाय गारिफ्रानो सोरबावबो नै खिस्रि जाहोदों नै खिस्रि जादों ओरै मन्दिर दे फुजा होनाय जायगा मन्दिरा गाहाय गोजौ जेराव दंजोबो खिस्रि जाग्रा जायगायावबो नोगोर बिहिरजोबो थामा बिहिर जग्यबो होदों दंलाजोबो नै स्कुलाव थांनो ओंखारलायबाय स्कुलाव जेसबार ओंखाम हैनो 1टा बारबाय नै 1टा 10 जाबाय ओंखाम होनानै फैनोसै टिउसनाव डाइरेक्ट सोनानै सान्दुंआ आयौ मोदानजोब्बाय टिउसनाव हाबैबाय जेसबाराबो जेसबारगौनि फैदेरलां टिउसनाव दाबो गवा नै 3:30 बारबाय गबाय स्कुला